खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी इक' कन्स स्टुडेन्टजों बावखुंग्रि हाजोआव मैया साखोन सिखोन खालामनाय हाबाफारि लादों। नोगोरारि बिबान आरो आबहावायारि सांग्रांथिनि बाख्नायजाथाव हाबाफारि नांगौ। मैया 10 मे एबा सनिबारखालि क'क्राझार नोगोरारिफोरनि मोनसे हानजाया मैया बावखुंग्रि फोरबोनि उनाव साखोन सिखोन हाबाफारिखौ मावफुंदों। बे हाबाफारिनि थांखिया बावैसो जोबलांनाय बावखुंग्रि फोरबोनि उनाव गारलांनाय प्लास्टिकफोरनि दाखोर दाला आरो गुबुन दाखोर दालाखौ नोजोर होनानै साखोन सिखोन खालामनो नाजानाय। बे साखोन सिखोन खालामनाय हानजाफोरानो जाबाय नेरसोन एनजिअ, गांजेमा राइडार्स क्लाब, बनसुर ब्रादार्स राइडार्स क्लाब, AIET आरो उदां लाइमोन आबहावायारि मावथिफोरजों लोगोसे गुबुन गुबुन जायगायारि आफादफोर आरो लाइमोन हानजाफोरनिफ्राय सांग्रां बाहागो लानो हादोंमोन। मावसोम हानजाफोरा प्लास्टिकनि बथलफोर, जाग्रा आदार, रेपार आरो गुबुन बाय'डिग्रेडेबल नङै दाखोर दालाफोरखौ बुथुमदोंमोन, जाय मुवा बेसादा ओनसोलनि मिथिंगाखौ गुबुंले खालामो। मावसोम हानजाफोरनि नाजानायनि थांखिया खालि ओनसोलखौ साखोन सिखोन खालामनायल' नङा, फोरबोफोर आरो रायजोआरि हाबाफारिफोरनि समाव आबहावाखौ संरैखा खालामनायनि गोनांथिनि बादै सांग्रांथि लाबोनायबो। लोगोसे सुबुंफोरखौ आबहावाखौ खहा खालामाजासे फोरबोफोरखौ रंजानो थाखाय थुलुंगा होनो लुबैयो होनना साखोन सिखोन खालामनाय हाबाफारियाव बाहागो लाना फोरमायहरदों देरसं डेनियेल बसुमतारी बिथाङा। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा BM भकेशनेल इनस्टिट्यूटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। HS आरो HSLC उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्ल'मा इन मेडिकेल रेकर्ड साइन्स, BSS डिप्ल'मा इन EEG and EMG टेक्न'ल'जी, BSS डिप्ल'मा इन क्रिटिकल केयार मैनेजमेंट, BSS डिप्ल'मा इन हॉस्पिटल वेस्ट मैनेजमेंट, BSS डिप्ल'मा इन हॉस्पिटल इन्फेक्शन कंट्रोल एंड प्रिवेंशन, BSS डिप्ल'मा इन फर्स्ट एड एंड पेशेंट केयर, BSS डिप्ल'मा इन फिजिकल असिस्टेंट, BSS डिप्ल'मा इन ECG टेक्नीशियन, BSS डिप्ल'मा इन हॉस्पिटल एडमिनिस्ट्रेशन, BSS डिप्ल'मा इन हॉस्पिटल स्टरलाइजेशन टेक्नीशियन असिस्टेंट, सर्टिफिकेट इन डाइटिशियन, सर्टिफिकेट इन ओल्ड एज केयर, सर्टिफिकेट हॉस्पिटल हाउसकीपिंग, लैब असिस्टेंट, फार्मेसी असिस्टेंट, सर्टिफिकेट इन इमरजेंसी मेडिकल सर्विस, सर्टिफिकेट इन पुलमोनारी फंक्शन टेस्ट एबा PFT टेक्नीशियन, सर्टिफिकेट इन अवेयरनेस ऑफ HIV/AIDS, सर्टिफिकेट इन एंटी मलेरिया ट्रेनिंग आरो लोगोसे ऑफिस मैनेजमेंट कोर्सेस, कंप्यूटर कोर्सेस आरो कम्युनिकेटिव एंड सफ्ट स्किल एजुकेशननि कोर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM भकेशनेल इनस्टिट्यूटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन।